दा इलेक्शननि नामाव बिथांमोना भट बिनो थाखाय हाथे बाजारै थांदों जे बाथ्राफ्रा नंखाय बाथ्रा बेखौ फोसावदिंलाबायदों आरो नोंथांमोना नुदों आं बाय नेम बुंनो नागिरदों दिनै बहाय जोङो कास्टम बसुमतारीखौ नुदों बहाय जोङो प्रहलाद नार्जारीखौ नुदों बहाय जों रिन्जय नार्जारी बिथांमोनखौ नुदों जाय बिथांमोना मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादावनो खामानि मावदोंमोन नाथाय माबा मोनसे जाहोननि थाखायनो साथामबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बोख्लायजानाय बिथांमोना सोद्रोमाफोर हाग्रामा महिलारि बिथाङा बेयाव थानाय बिभिन्न जाति गोष्ठीखौ बिथाङा मोजाङै सामलायनो हायैखाय बर' अनाबर'निबो सृष्टि जादोंमोन नाथाय बे थासारिया दिनै गैलिया दा बेनिखायनो जों बुंनो हायो नैबे जे उफ्रा बिसायख'थि बेवहाय जोङो 1,00,000नि बारा भट मोननानै जोंनि बिजाथि मानगोनां निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा देरहालांगोन बाव खुनु सन्देह गैया सिडली बिसायख'थि जायखौ उफ्रा बिसायख'थि होननानै बुंदों बेवहाय जोङो गासै सिडली बियाबाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरजों आरो इन्टेलेक्सुयेलफोरजों रायज्लायनायजों लोगोसे जोङो मेल मिटिं खुंनानै बेखौनो नुनो हाबाय जे अलरेडि रायजो राजाफ्रा डिसाइड लाबाय बिथांमोनहा ओरैबायदि माने बै नैबे 13 तारिख दिनखौ नेनानै दङ जे जोङो बाव देरहाखानानै दङ मानोना बेयो रायजो राजाफोरनि डिसिसन मानो होननानै बुङोब्ला नैबे बाइ इलेक्सननि गेजेरजों बावखौनो आसाम सरकाराबो चेन्ज जाया बरंसो बिटिआर सरकाराबो चेन्ज जाया बेनिखायनो खालिबोल' लांदां जानानै थानाय मासि बेखौ सुफुंनो थाखाय दिनै थांगासिनो दं आरो नोंथांमोना मिथिगौ बहाय मानगोनां जयन्त बसुमतारीया एमएलएबो जाखांबाय बिनि उनाव बिथांखौ जोङो एमपिआव लाबोनाय जाबाय एमपिआवबो लकसभायाव देरहालांबाय गतिके खननैयावबो देरहाखानाय बे सिटसो बावहाय नों दिनै बिपिएफनि माखासे लाइमोन दैदेनगिरि माबा माबि नामाकरन होनानै बिथांमोना फोसावदिंलाबायदों जोङो हाथे बाजारै नुदों बेफोर खालि भुवाया बेनो जे बिथांमोना दिनै रायजो राजाफोरजों फेस जानो हायाखै फेस टु फेस जानानै मिटिं खुंनाय रायज्लायनो हानाय बिथांमोननि साहस गैया खारन बिथांमोना 17 बोसोराव जेरैबायदि खामानि मावबोदों रायजो राजा बिथांमोना नुदों जे प्रतिश्रुति होदोंमोन जेबो मावनो हायाखै बेनिखाय बिथांमोना मा खालायगोन खामानिथ' जेबो गैया दा इलेक्शननि नामाव बिथांमोना भट बिनो थाखाय हाथे बाजारै थांदों जे बाथ्राफ्रा नंखाय बाथ्रा बेखौ फोसावदिंलाबायदों आरो नोंथांमोना नुदों आं बाय नेम बुंनो नागिरदों दिनै बहाय जोङो कास्टम बसुमतारीखौ नुदों बहाय जोङो प्रहलाद नार्जारीखौ नुदों बहाय जों रिन्जय नार्जारी बिथांमोनखौ नुदों जाय बिथांमोना मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादावनो खामानि मावदोंमोन नाथाय माबा मोनसे जाहोननि थाखायनो साथामबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बोख्लायजानाय बिथांमोना सोद्रोमाफोर दा बिथांमोना जे बाथ्राखौ बुंदों गासिबो बाथ्रा नंखाय आरो बेवहाय आरो सासे दंबावो जितेन मुसाहारि नोंथांमोना नुदों तामुलपुरनिफ्राय फैनानै बुंदों बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंबाय कन्ट्रभार्सि बबेबा केम्पेइन खालायनो थांनायाव सोरबा धोरोमारिखौ दिनै बुंनानै लादों खिन्थु जोंनि इउपिपिएल दोलोआ खुनु धोरोमनि धोरोमारि आफाद एबा खुनु धोरोमखौ जों आघात होनानै दिनै राजनिति एबा नैबे फोसावदिंनाय हाबाफारियाव जों जेबो हाबाफारि लायाखै जों खालि बेखौल' बुंगोन जोङो मा खामानि मावनो नागिरदों जों गोबाव सम बे जायगायाव असान्ति थासारिमोन जों सान्ति थासारि लाबोनो हादों दा उननिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ लोगोसेयै बिटिआर बे हालामाव आथिखालनि जे गुबुन गुबुन जाति गोष्ठी रायजो राजाफोर बिथांमोनहाबो बे जोंनि इउपिपिएल दोलोजों थानानै खामानि मावनो नागिरदों मोनसे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बेयाव थानाय बिभिन्न जाति गोष्ठीखौ बिथाङा मोजाङै सामलायनो हायैखाय बर' अनाबर'निबो सृष्टि जादोंमोन नाथाय बे थासारिया दिनै गैलिया दा बेनिखायनो जों बुंनो हायो नैबे जे उफ्रा बिसायख'थि बेवहाय जोङो 1,00,000नि बारा भट मोननानै जोंनि बिजाथि मानगोनां निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा देरहालांगोन बाव खुनु सन्देह गैया खालिबोल' जोङो रायजो राजाजों आरोबाव मोजां थासारिखौ जोङो जाहाथे लाबोफिननो हायो बिनि थाखाय जोङो गामि गामि सावरायदों गामि गामि जोङो बिथांमोनजों लोगो हमज्लायदों गतिके बेयाव कंग्रेसआथ' जेबोनो गैखाया अस्तित्व गैया ना नों सेन्ट्रेलाव दं ना स्टेटआव दं ना जोंनि बिटिआरआव दङ आरो मोनसे बाथ्राखौ आं बे दिनैनि बे नोंथांमोननि रादाब बिजोंनि गेजेरजों फोसावनो लुबैदों हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दोलोनि लास्ट जे बिथांमोना इलेक्शन कन्टेस्ट खालायबाय आं सानदों बेनो लास्ट जागोन आरो कोनोदिन बिथाङा राजनितिक भाबे बेवहाय माने मुलाम्फा लानो हानाय नंलिया मानो होननानै बुङोबा 17 बोसोरावनो मानसिफ्रा नुखाबाय दा बेनिखायनो जों बिथांखौ खावलायदों बिथाङा बिपिएफनि दैदेनगिरि जानानै जानला मेनला बाथ्रा होनस्लायस्लाय जोंनियाव फै जों बिथांखौ नाजावनानै लागोन आरो बिनि बाहेरा बिथाङा खुनु गथन्तर गैलिया नोंथांमोननि सरकार जाखांनायनि उनाव रायजो राजाफोरनियाव मैगं थाइगं बायनानै जानो फैसा गैला थिकादारफोरनि आखायाव फैसा गैला रां गैला बेबायदि बिसायख'थि फोसावदिंनाय मेलनि गेजेरजों बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थायो दिनैनि थारिखआव दिनै
जाय बिथांमोनहा दखान थांनानै बुंहैदों ठिकादारफोरनाव फैसा गैला। ठिकादारफोरनाव फैसा गैला होनोब्ला 2016 सननिफ्राय बिथांमोना ठिकादारनो कोनो फैसा होनो हायाखै। दिनै बिटिआर सरकारा बिथांमोननि बिटिसि सालायनाय समनि 17 बोसोरनि जे मोनसे लायाबिलिटिस 2500 कोटी बिथांमोना गुबुन गुबुन बिथिंनि गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि थाखाखौ नटसाट खालायजोबदों। ठिकादारफोरनो फैसा होनो हायाखै। फैसा होनो हायैया बिथांमोनसो दाय, जोंनि दाय नङा। दिनै बिथांमोना बुंदों ना बेदर नाङाखैनो, मैगं थाइगं नाङाखैनो। आंथ' बेयाव 28 थारिखनिफ्रायनो दङ बे लेखायाव। जोङो केम्पेइन खालायनानै बेलासियाव हाथायाव हाबो, माथो ना बेदरखौनो जों मोनहैया। गासिबो नांजोबो, रम रमा सोलिगासिनो दङ। दा बिथांमोननि खोथाफ्रा गावसिनि खोथायावनो गावसोरनो माने फान्दायनानै लानाय बाथ्रा गोजा। असमियाव मोनसे बाथ्रा दङ, कटाते कटा जाय कटाते बटा पाय। नों मोजां बुङोबा नों बेवहायनो पुरस्कारबो मोनगोन, नोंनि बुंनाया जायाबा बेवहायनो नोङो दानगार जागोन। दा बिथांमोननि बुंनाया गावसोरखौसो बुंनानै लादों। 17 बोसोराव मानो बिल होनो हायाखै? 2500 कोटीखौ सोर जाजोबखो? जोंनो दिनै हिसाब नांगौ। दिनै जाय बिथांमोना हाथाय हाथाय थांनानै केम्पेइन खालायदों, बिथांमोननि आं दिनै सोंदों, बिथांमोना जुदि हेम्मत दङब्ला ठिकादारफोरनो मानो फैसा होनो हायाखै? 2500 कोटीया मानो लायाबिलिटिस गालांखो? बेखौ आं बिथांमोननाव जबाब बिनाय जाबाय।